होगोन आं गोदोनिफ्राय आं बेनोखा इउपिपिखा आं मोसाबावोसो या फैसा दिनैहाय चेक मोनबाय बिटिआर सरकारनिफ्राय माबायदि गोजोननाय मोनबाय सिगां समाव बेफोरबायदि मोनदोंना मोनाखै जों मोनाखैमोन जों दासो जों बिटिआर जानानै दा बेसेबांसिमनि चेक होदों 5,000 होदों मा खालामगोन बेजों मा खालायनो जों जेखि माबा खालायनानै मावना जानोसै गैजाया नालाय बेखौनो जों गोजोननाय थाबाय जों बेजोंनो लाहार फाहार खालायनानै एसे खालायनानैबो जों गोजोनगोन नङा होमबा जों गोजोननाय थाबाय बे थाइसेबाबो थाइनैबाबो जों बेजोंनो जानोसै आङो बैग्रिगुरि आङो हाग्रानि मैगं आं खायो मा दखानाव फानो आं बै काजलगावआव बे जेन्थ' सारानो आंखौ मादै लिंनानै मादैया गेसाव गोफोन फानो होननानै बुङोमोन एदावो आंखौ मादै होननानै लिङो दहायबा आं बावनो बाहायनो खुलुमखाबाय आङो दखान खालायो साम' लाङो मान्दे खायो एलासि मैगं खाना लाङो आङो चिराङाव आं बिजों मावबावनो जाबावसै मैगं थाइगं साम' फाननानै आं जागोन आं गोदो खस्थ' खालामनानै आं जाग्राखा गैजाया एसेबाबो आं हेफाजाब मोनबाय दा बिटिआरनिफ्राय आं गोदोनिफ्राय बिराद खस्थ' मावनानै जाबोबाय आं दिनैसो आं गोजोननाय मोनदों आरो बावनो होगोन आं गोदोनिफ्राय आं बेनोखा इउपिपिखा आं मोसाबावोसो आंना फावब्लिट ब्रह्म बबेनिफ्राय बै अन्थाइबारि सामदैसा नोंथाङा जे बेबायदि चेक मोनदों बिटिआर सरकारनिफ्राय जों बिराद गोजोननाय मोनदों माब्लाबाबो जों बिदि मोनाखैमोन गोजोननाय आजां गाजां बे चेक मोननायजों रां मोननायजों मा खालामनो सानदों जेनेबा आंना न'खरावनो नोगोर खस्थ'खा फंबायफोर गैखाथारा आरो बोरायबो गैला दा आङो बेजों जिखुनु माबा माबि बायस' बुयस' फाननांगोन माबा मोनसे खालामनांगोन गैखाथारा दा दुखु गोनां बाथ्रा आंना फिसालाया न' गंसे देथाबायमोन बेखौनो फाननांबावबाय आंसो जाहोखायो बिराद खस्थ' न'खराव आंना फिसालाफ्रा 3 हौवा गोजा दा कलेजखौनो गारनानै फिसालाया बेंगालराव थांनांबाय फिसौ फरिखाखौनो होस्लाबनो मोनाखिसै दुखु गोनां बाथ्रा दा जोङो बिराद दा बिटिआरनि सायाव जोङो गोजोननायखौ बयबो रायलायो आरो दा गोजोननाय मोनदों आवगोलाव बिदि मोनाखैमोन जों दा सरकारनिफ्राय बे चेकनि अनगा आरोबाव माबाफोर सानबावदों नामा नोंनि गोसोआव साननाया बेनो आंना बिराद गिदिर बेमार जादोंमोन दा न' देथाबखानायखौनो फाननानै आं फिसालाखौ दाहायनांबाय फिसालानि बेमारनि थाखायसो आङो आगोलाव दाख्लैफोर बुंबाय थादोंमोन आरो गोसोखांनाय फैदोंमोन होबा मा जागोन मोनगोन ना मोना होमब्लाबो आङो जोंनि बे दानि बे माबाया एमएलए आ बे जयन्तआ फंबाय जायो बिबोनां बेनिफ्राय आङो 3,500 बिनानै मोनबोदों बावबो आं गोजोननाय थादों गोदो बेफोरबायदि मोनाखैमोन बावबो आंहा गोजोननाय दं दा बेखिनिखौनो आं बुंनानै दोनबाय आरो